खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ वेस्ट बेंगलनि गिबि मन्त्रि महरै शुभेन्दु अधिकारी बिथाङा समायखिरा लाखांनायनि उनाव मख'जाथावदि बिजेपि दोलोनि गागि दैदेनगिरि शुभेन्दु अधिकारी बिथाङा सोनाब बंगनि गिबि मन्त्रि महरै समायखिरा लाखांनायनि उनाव तामिलनाडुआवबो जसेफ बिजयआ समायखिरा लाबाय। मख'जाथावदि टलिउड सावथुन मुलुगनि थामहिनबा साउथ इन्डिया सावथुननि बयजोंबो मिथिजाग्रा मुंदांखा फावखुंगुर बिजय तालापाटिया थांनाय 2024 मायथाइयाव गावनि दैदेननायाव गायसनजानाय टीवीके पार्टी थामहिनबा तामिलागा बेट्री काजागामा एसेम्बलि बिसायख'थियाव हारसिङैनो तामिलनाडुआव बयनिख्रुइबो बांसिन मेजरिटी सिट लानानै सोरखार दाफुंनो थाखाय 10 सिटनि गोनांथि जानाय लेखायै कंग्रेस आरो एनएमके पार्टीखौ एलायन्स खालामनानै तामिलनाडुआव सोरखारखौ दाफुङो आरो हादोरसा बेंगिरिनि गनायथि मोननायनि उनाव टीवीके राजखान्थि हान्जानि गाहाय बिजय तालापाटिया तामिलनाडुनि गिबि मन्त्रि महरै समायखिरा लायो। समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लायो। भारतारि कंग्रेस पार्टीनि गाहाय एबा लकसभानि एमपि राहुल गान्धीजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा बेराफारसेथिं बिजयजों लोगोसे दोलोनि मावख'गिरि आरो एमएलए एन आनन्द आदब अर्जुन के चेनगत्यान केजी अरुणराज पी वेंकटरमन आर निर्मल कुमार राजमोहन टीके प्रभु आरो एस कीर्तना बिथांमोनाबो मन्त्रि महरै समायखिरा लायो। मसुलपुर फरायसालिमानि फरायसुलि सिबिका रामसियारिया गोजोनथाव रादाब लानानै फैदों। 4थिनिफ्राय 9 मे 2022 सिम श्रीनगर काश्मीर मुलुगसोलोंसालियाव खुंफुंजानाय अल इन्डिया इन्टार मुलुगसोलोंसालि उसु चेम्पियनशिप 2022 आव सिबिका रामसियारिया ब्रन्जनि मेडेल देरहासार जानो हादों। बिथाङा मसुलपुर फरायसालिमायाव बुहुमखौरां बिफानाव 6थि सेमाव फरायो, जाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि तान्दै जानानै गेलेहैदोंमोन। बिथांनि ब्रन्जनि मेडेल देरहासार जानो हानाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों लोगोसे मसुलपुर फरायसालिमानि गोग्गानाय आरो गोजोनथाव खौरां लानानै फैदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जागोन आसामनि गिबि मन्त्रि। एमएलए दोलोनि जथुमाव नैथि खेब हिमन्त बिश्व शर्मानि मुंखौ खान्थि बादियै फोसावबाय। 12 मे खालाराव नैथि खेबनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि महरै समायखिराखौ लासिगोन डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। थांनाय माखासे दान सिगाङाव गुवाहाटी नोगोरमाजों लोगोसे बिटिसि आरो आसामनि गुबुन गुबुन जायगाफोरनि गोबां इउनिसेक्स सेलुनफोराव आयेन बेरेखा गाज्रि हाबा मावग्रा खायसे लाइमोन आरो आइजोफोरखौ हमनानै आयेन बादियै साजा होबोबाय थासेयावबो खायसे सुबुंफोरा बेफोरबायदि हाबा मावनायनिफ्राय गोजान जानानै थाङाखै। बेबायदिनो फिन आरोबाव बावैसो सान सिगां मोनसे गेदेर अपारेशनाव अरुणाचल प्रदेश पुलिसा अरुणाचलनि रयिंआव देहा फालांगिजों लोब्बा थानाय मोनसे रेकेटखौ हमनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सन्देह गोनां आयेन बेरेखा खामानिफोरनि सायाव थांनाय सानफोराव मोनसे अजद होनायनि सायाव बिथा खालामनानै पुलिसा बे खामानिखौ मावदों। बेबादिनो पुलिसनि मोनसे हानजाया हर गेजेराव लेग' रिजर्टआव सिग्रोमनानै देहा फालांगि खालामनायनि मोनसे रेकेटखौ हमनो हायो, जेराव 7 आइजो आरो लाइमोनफोरा पुलिसनि जेयाव गोग्लैयो। बे समाव मोनसे सांग्रांथि खौरां। आथिखालाव बिमा बिफानि गोरोन्थि जोथोन लानायाव गाव गावनि फिसाफोरखौ खोमाना लानो गोनां जाबोदों। बेबायदिनो क'क्राझाराव फरायसालिनिफ्राय सासे गथ'खौ लांखारनो नाजानाय जाथाया सोराङाव फैदों, नाथाय लांखारनो नाजानाया फेलें जायो। सनिबारखालि क'क्राझाराव सासे फरायसुलिखौ नोजोर होनानै लांखारनो नाजानायखौ होबथानाय जाथाया सोराङाव फैदों, जेराव ओनसोलनि सुबुंफोर आरो गथ'नि बिमा बिफाया हेंथा होनायनि उनाव फेलें जायो लांखारनो नाजानाय। दुथां सुबुङा खौरां मोननाय बायदिब्ला सासे दुथां आइसक्रिम फानग्रा सुबुङा आइसक्रिम होनानै गोदै रावजों फुस्लायनानै लांखारनो नाजादोंमोन। जाय जाथाया क'क्राझारनि औवाबारियाव थानाय आदर्श बिद्यालय स्कुल ओनसोलाव जादोंमोन। सनिबारखालि क्लास गैयामोनब्लाबो उन्दै गथ'आ बिमा बिफाजों लोगोसे फरायसालिसिम थांफादोंमोन। बिमा बिफाया फरायसालिनि लांगोना सिङाव थानाय समावनो हरखाबै गथ'आ गेटनि बायजोआव थांदोंमोन। बेयावनो रावबो गैयै खाबु लानानै सन्देह गोनां सुबुङा गथ'खौ आइसक्रिम होनानै फुस्लायनो नाजादोंमोन आरो एसे गोजानसिम गावनि उन उन थांहोनो नाजादोंमोन। नाथाय बिफाया हिन्जावसाखौ नागिरनानै बायजोआव फैदोंमोन आरो नुनो मोन्दोंमोन दि बे मानसिया गावनि फिसाजोखौ फुस्लायनो नाजादों होनना। बेनि उनाव जायगानि सुबुंफोरा ज' जानानै दायनिगिरिजों मोगा मोगि जायो आरो गथ'खौ लांखारनो नाजानाया फेलें जायो।
बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।